लाखावगासिनो आरोना बमा माखाखौ हलसेलाव लोगोफोर गांगाथ' बे बायगासिनो हिसाब खालामगासिनो लोगोफोर माने बुहुद गोबावनि उनाव दिनैसो गांगा थफाजों गारियाव गाखोनो मोनदो सानबा जासिगौमोन आरो ओमफ्राय नायनो लोगोफोर इमान लेथ्रा मानसि नै सबाइखौ थुना फैदो खोब स्टाइल नुदो नोङो थांलायनांला आं बोरैबा खेब मोनखांथारबाय नोंखौ बेथोलै फैसाखौ हरदो बे फैसाखौ लाना थांनाय गस्लाफोरा बेफोरबायदि खाथाबजोबलायनाय नामा गुड मर्निं लोगोफोर जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायलायबाय आंसो बरायदो लोगोफोर ओमफ्राय मा जादों बिराद गेदेर घटना जाना दं लोगोफोर हिन्जावदो सानथाम सानब्रै जाबाय आं हिन्जावखौ माथोखौनो होआखै थरायनायखौ माथोखौनो होआखै आङो माने मा बुंबावगोन लोगोफोर थरायनाया माने जिन्दगिफोर मावनाङि खामानिखौ मावना लाना फैनानै बेनिफ्राय आंदो माथो होलाया आंदो माने आं माथो होआखै थरायनायखौ रागा जोंनानै माने मोखाङाव इयानि मोखाङाव नोंथांमोन नुगोन मायबा मोनसे मावना लाना फैदो आं नोंथांमोननो खोन्थागोन आरो इमान बायदि मानसि बापावै ओमफ्राय आं दिनै मानि कारनै इखौ माथो होनो गोनां जादों ओमफ्राय माथो होनायजों लोगोसे नोंथांमोननो आं खोन्थालांनो नागिरदों दिनै सेयार खालामनो गोसोआनो गैयामोन लोगोफोर ओरैबायदि खालामना लाना फैदो माने एख' इन्टारेस्ट गैया भिडिअ बानायनो नांलायनाय हर सान जानाय लोंनाय नांलायनाय लोगोफोर खिन्थु खोन्थैनो गोसो गैयामोन सेयार खालामनो गोसो गैयामोन उपाय गैयियाव आं दिनै मायबा मोनसे बुस्थु लाजानानै इखौ दिनै बुरखायनो गोनां जाबाय नङा बुरखायाबाथ' आंनि माबायाव देवालियाव माने एख' इन्टारेस्टआनो जानो हाया बमाखौनो गावनो हानाय नङा आं लोगोफोर माने आं दाखालि खामानि मावहैदोंमोन आरो खामानि मावनायखौ फैसाखौ इ लाना दोनखो ना माखो आं नागिरनानै मोनासै ओमफ्राय आंनावथ' आखायाव फैसा डाटा एसेबो गैया मबाइलाव थानायाबो जोबजोब्बाय केस थानायखौथ' इ लाना दोनबाय हबाव नागिरना मोननाय आं खर'सेयाव दोनखायो नालाय आंनि फैसाखौ ओमफ्राय लाना दोनबाय लोगोफोर दा मानि होआबाथाय एख' पेन गैया बुरखायाबा एख' पेन गैया लोगोफोर बमा गावनो फैसाखौ मोननाय नङा नायलांबाय था लोगोफोर र' इमान बायदि ओइ दानि फैसाखौ बहा दोनदोंलै खरसेयाव दोननाय फैसाया हो आं बमा बायनांगौ हर माबार खोन्था मोजाङै खोन्था आरो मायाथो दांदों होनबालाय हब दोनदो 3000 मान दंमोन सोंजोब माथो थाइसेबो गैया खरसेयाव दोननाय फैसाया दाङाखैनोबा आङो दाखालि सबाइ थिनायाव लांनाया माथो थाखा हाजारसे ओमफ्राय 2000 ल'बाय गारि भारा नाङा जानाङा साजोबना फैबाय नामा ओमफ्राय बमाखौ मादो गावगोन बमाखौ मादो गावगोन आं नायनो लोगोफोर इमान लेथ्रा मानसि नै सबाइखौ थुना फैदो खोब स्टाइल नुदो बाब इमान अख्राय थांदो लोगोफोर सबाइखौ थुनाङा होनबाबो थुगारलै ओमफ्राय माल माथा लाना ओंखारलांखा माबायदि नुदों लोगोफोर माबायदि नुदों नै गाइखेराव सापात थसे गोलैना थानाय बायदि सोन्दो मिथिगौ ओरैबो जास्लाबा ओरैबो थांस्लाबा मिनदो बे फैसा हर माबार बहा दोनदों खोन्थाल' फैसाखौ नांगौ जि दं हरदोल' नोंलाय मानो लांफानो बेफोरबायदि मानसिखौलै नोंनि साइज गैया बायस गैया बेफोरबायदि मावना लाना फैनाय मानसिखौलै मानो लांफानांगौलै ना इखौ बोखारनो हायो ना माबा खालामनो हायो इखौलाय ना माबा खालामनो हायो इखौ नैयाव सापात थसे गोलैना थानाय रखम सोन्दो मिथिगौ ओरैबो थांस्लाबा ओरैबो फैस्लाबा सापात होआबा गाइखेर जाया ओरैनोथ' सापात थसेल' गोलैबाय गाइखेरबो जाखाया साहाबो जाया इयो मिथिगौ आंनि मोखाङाव थरसे गोसोम हाथरखि फैबासो आंखौ समायना नुगोन हाथरखि ओइ सान्दा माबाया नै इदि नुदों मिथिबाय इयाव दा खावसे गोसोम खावसे गुफुर जाना दंना एगजामपोल लायनो गाइखेराव सापात थसे गोलैना दं गाइखेर साबो जास्लाबाखै दे बुस्थुखौ फैसाखौ हरदो आंनो आं जेरावखि थाङा आं बमा बायनो थांगोन हरलाबो गाबोन ना बमा बायनांगोन नों बायदिखौ लांफानानै मानसिजों मिनिजाया इयाव आंखौ गथ' मोजांसो नुदों होनदो नुग्राया नुगोन एख' गैया इयाव मोजां नुवाखै होनबा
नों मोजां नङाबाथ' बेलेगा मोजां मोनबानोथ' जाबायना मानो मोजां नांगौ नोंनिफ्राय दि माबाखौलाय एसे लेथ्राखौलाय खोमोर होनबा खोमोरनाया नैयाव थुनो होबावदोसोमोन मानो थुनांगौ लोगोफोर इमान मोजां खोथा लांखादों आंखौ दाखालि थांनो गोनाङावनो आं खामानि मावनो थांदों थेवबो थांखुमानो पिल पिला थांलायनानै खालामना लाना फैदो जिखुनु आंनि फैसायाल' हर आंनो फैसाखौ नांगौ ओइ गाइखेर लोंबायनो एख' लोङा लाबो बे कट गैया गाइखेरनि कट गैया लाबो हर फैसाखौल' हर नों ओरै दालां मारिफ्लाबाय थानानै लाब गैया इयाव बहा दोनदो इखौल' खोन्था बहा दोनदो इखौल' खोन्था आंनो बमा बायनो फैसा नांगौ दङ आं दोनदो हर होमबा लाबो हर नों बायदिखौ माथो होननानैबो लाब गैया आंनि संनाय खावनायखौलाय मानसि जाफैबाय दं नोङो हारसिंसो खुरना जागोन हारसिंसो खुरना जादो हागोन बारा डायलग मारिना दानो थांसां दोननाय नोङा जा दोनना जायालाबो हर संख्रि माबा हारसिं संना जागोन दे दोन नोंनि फैसा माने आंनिबो फैसा नोङो इयाव बुंला मोनथाय बमा गावहैनांगौ हर आंबो थाफागोन अबाव थांदों नोंनि बुरजा मोखां खां लानानै थांनो गोसो गैथ्रा ओमफ्राय लोगोफोर बिदिनो सानबा जाबाय भिडिअ होयाबो सानबा जाबायमोन नोंनि खारनैनो मोख्रानि खारनै सानबा जाबायमोन भिडिअ होया मानोथो नोंखौलाय मानोथो खोथिनांगौ नोंनि एसे मोख्रा रखम मोखांखौ मानो खोथिनांगौ दा नै मोख्रा रखम जाना फैबाय मोजां नुदोंना नुवाखै कमेन्ट हरलै मोजां नुदोंना नुवाखै देलेगफोर कमेन्ट खालामनाय देलेगफोर जाय मोजां नुदों कमेन्ट खालाम गाज्रि नुदोंबाबो कमेन्ट खालाम एसे कमेन्टल' फैनांगौ मोख्रा बायदि नुदोंबा कमेन्ट खालाम सिम्पांजि बायदिबाबो सिम्पांजि लिरना हर नायथारनि लोंनोबा लोंफै गाइखेर खब स्टाइल नुदो आंनो जिखुनु फैसा नांगौ फैसाखौल' मोनबानो जागोन आं लोगोफोर एख' नाङा ना माथो होगोन ना माथो होआ बाब नों ओंखारमारथारबाय नों थांलायनांलालै आंनो फैसाखिनिखौल' हरदो आं नोंनाव फैसा बिदों आं नोंखौ लांफानो नागिराखैथ' थांनो होनबाय दंना फैसाखौल' हरदो नों आंनो ओमफ्राय रद' थांलायनांगोन नामा माबा मोनसे बुस्थु बायनो रद' थांगोनबा नों माबा मोनसे बायनो थाखाय आंनि गोसो आं बहा लायगोन बहा लाया आंनि गोसो ओमफ्राय नोङो थांलायनांला आं बोरैबा खेब मोनखांथारबाय नोंखौ बेथोलै फैसाखौ हरदो बे फैसाखौ लाना थांनाय गस्लाफोरा बेफोरबायदि खाथाबजोबलायनाय नामा जिंग' ओमफ्राय ओरैनो आंगि बायदि थाबाबो जिबि होनबाय थायो ओमफ्राय दायलायनायखाय साला थैबायलै बेथो जिबनाव इनो खाथाबनायानो गोजा सं आरो थांगोनबा माबारथ' माबार ओंखार ओरै नेबाय थानाया इमान भेजालाव होनबाय जेखिजाया भेजाल माबार बथ'नो अ नोंथादो नों थांनो लांथांसै हरलाबो थौदो होमबा माबार थौदो ए मा जेराव भेजाललै मानसि खासेया बेथो लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो गांगाथ' बासो गारियाव गाखोनो बे मोनदों माबार गाखोनोबा दाल मारबाय थानायाव न'लाय आं खोन्थानि बन्द' खालामदो लोगोफोर माने बुहुद गोबावनि उनाव दिनैसो गांगा थफाजों गारियाव गाखोनो मोनदों सानबा जासिगौमोन आरो ओमफ्राय फैसानि थाखायसो बेबो थरसे सबाइ जिखौ थुनायनि थाखायनो इमान रागा लोगोफोर नुदोंना गांगा थफाया इमान उथिया ओमफ्राय बमाखौथ' इयो बायथारनांगोन ना दा बमा नङाबाथाय इयो गाबोननि दिनाव हालाला जागोन ओंखायनो बमा लायनो थांसै आरो दा मानो होनब्ला इयो गोथाव जाना फैगोन ना ओंखायनो थांफानो नागिरदों आङो लाखावगासिनो आरोना बमा माखाखौ हलसेलाव लोगोफोर गांगा थफाया बायगासिनो हिसाब खालामगासिनो बमायानो बमा हिसाब खालामगासिनो इथिंजाय आरो आं नै नेगासिनो सोर भगबान नायनि हे प्रभु थांखाबाय आरो नोंहानि साथिया डिजाइननि नामा माबायदि
गंसेल'लै Iya? Mabory baनायगोन? खोनाबाय Mabory baनायगोन? Nah, sama nah. गांगाथ' बे तामान बमा लाबाय आरोना इमान बायदि उथियायो गावनि 1500 थाखा सेस 200 थाखा हाबदेरबावबायसो इमान उथिया आंहाथ' मोनसेल'सो नै साथिखौ मोनसे लादो आङो बेसेबा मोजां मोनखायो आरोना टाउनाव हा नायखौथ' आरो मिथिखागोन थरायनाया जानायाव सिगांखा बाबा वे मेनु नायनो जायो वे दंखायो नामा हो माखौ जागोन माखौ बेखौ जागोन नामा मिक्सार खोन्थिनानै बिहरा मानो होनबा नामखौथ' मिथिखाया रल आथुरना बया जाखागोन नामा हो Roll, momo, I momoku, ne momoku जानो लुगैनानैनो फैबाय थायो इयाव नों माबेखौ बांसिन फेभरेट मोनो इयाव नों माबेखौ बांसिन फेभरेट मोनो स्पाइसि मम' हो स्पाइसि मम' इखो ओमफ्राय ना दिनै फार्स्ट टाइम जायानो दुब्लियावनो बेसेबा गोथावखानै रल मा जागोन होनबा नोंनि नङा इयो आंनि होग्रा 50 आखायनो जाखायो आङो सामसबो जायो रोंखाया जानायखौबो माखै सामसबो जानो रोंगोन माबादो जानो लोगोफोर बया जानो हगारलायदो मामालाय सोरखौनो लोगोफोर गांगाथ' बे टाउनमोन जाखादों ओमफ्राय ना इथिंजाय बिरियानि बिहरदो नै मायो पापर ओमफ्राय बिरियानि भेजसोखा मा ओमफ्राय माथाय आंना रल आरो ओमफ्राय मम'बो जाजोब्बाय आं है जौस्लिबखायो बेसेबा स्टाइलजों जालायो आरो इयो ओमफ्राय आंहा आखाइजोंसो जाखायो लोगोफोर आखाइजों हा आलु गुन्दैयासो बांसिन गोसा होन खोनायाखै आलु गुन्दैयासो बांसिन खर ए आलु गुन्दैया बेनो नोंहानि ओंखामखौ बायहां जागोन दे बेनि जिया लासिगोन ओमफ्राय आंनो ला नामा हो आंनो लादो बेखौ लादो हो मोजां नुवाखै मोजां दे बेखौलाय गाननाय गाननाय माबा है गेदेरथार दं खोमायाव गैयासो मोजां दं नारिखो फिसा दं एल साइज नाय होमबा फै